खुलुमबाय आं राकेश रामसियारि गासैखौबो नैबे समाव फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायना लाबाय। दिनै आं जे बाथ्राखौ सावरायनो नागिरदों थांनाय समाव संबाद मेलनि गेजेरजों मानगोनां बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसुमुतारिनि बाथ्राखौ आं एसे सावरायनो नागिरदों। आं बिथांखौ मोननैसो सोंथि आंनाव जे सोंलु जादों हयथ' गासैनिबो सुबुंफोरनि नैबे खुगायाव मोनसे सोंथि जादों, नाथाय खायसेया मेसेजनि गेजेरजों लिरो, खायसेया कमेन्ट्सनि गेजेरजों बाथ्रा बुङो, खायसेया पस्टनि गेजेरजों बाथ्रा बुङो। बिदिनो गोबां बाथ्रा खायसेया बुंलाबायो, नाथाय आङो भिडिअ बानायनि सोंथि सोंनो लुबैदों बा बिथां सानसुमा खुंगुर बैसुमुतारि सारनाव आं सोंनो लुबैदों जे बिथांनाव थांनाय समफोराव नैबे बाथ्राखौ बुंदों बे संबाद मेलनि गेजेरजों, रादाब बिबुंसारनि गेजेरजों बिथाङा बाथ्रा बुंदों। बेनो जाहैबाय प्रमद बर'खौ बिथाङा सोंखारिनानै बाथ्रा बुंदों जे आन्दलन खालामनानै बिथाङा नैबे थांनाय बा बर' जाथिया दैदेनगिरिफोरा थांनाय 7 जानुवारियाव जानाय बिटिआर एकर्ड, बे एकर्डखौ लानानै बिथाङा बाथ्रा बुंदों। बिथाङा बुंदों मा बे मोनथायखौ नैबे बड'लेण्ड बिनायनिफ्राय कनभार्ट जानानै बिटिआर सुक्ति जे खालामनाय बे मोनथायखौ बर' जाथिया बिथांनो मोनथाय होआखैमोन होननानै बाथ्रा बुंदों। बिथांखौ सोर मोनथाय होनाय जे बे सुक्तिखौ खालामनो होननानै बाथ्रा बुंदों। बे बाथ्राखौ आङो बिथांनियाव मोननैसो सोंथिखौ लानानै आङो फैदों, बे भिडिअखौ बानायदों। बे रावखौ कन्ट्रभारसि जालायनो गोनां गैया, थेवब्लाबो सोंथि सोंनाय जिहेथु गासिनावबो मोनथाय दङ, बे हिसाबाव आं बिथांखौ सोंनो नागिरदों। थांनाय समफोराव जेब्ला जागायजेननायनिफ्राय इन दा बिगिनिं, बिराद जागायजेननायनिफ्राय जों जुदि नायोब्ला बर'फोरनि सोमावसारनाया बे आलादा रायजो बड'लेण्ड, मोनसे समाव जेनेबा एनडिएफबिनिया नैबे सभरेनमोन, नाथाय नैबे सोमावसारनाय लेभेलखौ जों जुदि नायोब्ला बै समनिफ्राय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमावसारनाय आरो नैबे सानसुमा खुंगुर बैसुमुतारिमोननि जे सोमावसारनायखौ जों नायोब्ला बै समाव आन्दलना जागायनायनिफ्रायनो आलादा सेपारेट जानाय, नैबे आलादा रायजो नैबे मोनफुंनायनि थाखायमोन। बै समाव जेब्ला सोमावसारै मोनसे समाव 93आव मोनसे एकर्ड जादोंमोन, बिएसए एकर्ड, आरो बिएसए एकर्ड जानाय समाव बिथाङा सिफ जादों। अब्ला बिथांनाव आं मोनसे सोंथि सोंनो लुबैदों जे नोंथांनो बै समाव बिएससिखौ सोर मोनथाय होदोंमोन? बर' जाथिया नोंथांखौ मोनथाय होदोंमोन नामा बे एकर्डखौ खालामनो? बे मोनसे सोंथि। लोगोसेनो फैयै फैयै नैबे बिटिसि जे मोनसे एकर्ड जाबाय, बै एकर्ड जानायाव जे रायजोफोरजों बा रायजोफोरखौ लानानै जिहेथु मोनसे बिएलटिखौ लाना मोनसे जिहेतु सुक्ति जाबाय, नैबे बिटिसि सुक्ति जाबाय। नोंथाङा जिहेतु बिएससिखौ सुक्ति खालामबाय, बै समाव बर' जाथियाबो नोंथांखौ बुङाखै बे सुक्तिखौ खालाम होननानै। दिनैबो बिटिआरनि बाथ्रायावबो थिग बेबायदिनो जे नैबे प्रमद बर'खौ बुङाखैमोन जों रायजो राजाफोरा नोंथाङा बे एकर्डखौ बानाय होननानै, नाथाय समनि थिननाय, बे थिननायाव नोंथाङाव बै समाव बिएससिखौ एकर्डखौ गनायदोंमोन, आरो नैबे समनि थिननायावनो प्रमद बर'जों लोगोसे एनडिएफबिनि मावथि बिथांमोनाबो गनायदों। अब्ला नोंथाङा आरोबाव मा कुइसन खालामदों? नोंथाङाथ' सोंथि सोंनाङा बर' जाथिया नोंथांखौ पारमिसन होआखै मा होआखै होननानै। नोंथांखौ बै समाव होआखैमोन पारमिसन, आरो नैबे सम बिटिआरावबो जों बर' जाथिया रावखौ पारमिसन होआखै, नाथाय समनि थिननायाव बे जादों आरो नोंथाङा बेखौ गनायना लानांगोन। आं नोंथांनाव मोननैसो सोंथि सोंबावनो नागिरदों जे नोंथाङा साधारन नोंथांनि जे टिकेट, नैबे एमपिनि टिकेटखौ लानानै नोंथाङा कन्ट्रभारसि जानानै मोनसे समाव बिपिएफजों थानानै एबसुखौ जोबोद रायबाय, नोंथाङा जोबोद बाथ्रा बुंबाय बिदिनो, आरो बेनि उनाव नोंथाङा जै टिकेट मोनाखै 2014आव, बे मोनैनि उनाव नोंथाङा बेखौ गारनानै बड'लेण्ड सोमावसारनायनि जे आन्दलन, बे आन्दलनाव नोंथाङा सम सम बाहागो लाबाय, आरो बाहागो लानानै गोबां बिदिनो बिपिएफखौ रायलायबाय, गोबां बाथ्रा सावरायबाय, गोबां बाथ्रा बुंबाय। नाथाय 2019आव नोंथाङा टिकेट लुबैनानै बेनिफ्राय कनभार्ट जानानै फिन नोंथाङा दिनै नैबे जिखिनि मुभमेन्ट जानानै मोनसे सुक्ति जाबाय, बैखौ नोंथाङा नटिया खालामलायबाय, गाज्रि बाथ्रा बुंलायबाय, ललिपप बाथ्रा बुंबाय, बर'फोरा फिन नैबे थगायजाबाय होननानै बाथ्रा बुंबाय। अब्ला नोंथांखौबोथ' बेले बेजे बाथ्रा बुंबाय थानो रावबो मोनथाय होआखै। सोरबा होदों नामा नोंथांखौ जे ओरै खालाम थोरै खालाम होननानै? बे मोनथायखौ नोंथांनोबो होआखै। नोंथाङाबो बुंनाङा
जे बिटिआर एकर्डआव जाखिनि बेवहाय दफाफोर दङ बे दफाफोरखौ मावफुंहोनायाव नारसिननायनि बेलायाव नोंथाङाबो मददसो होनांगौ। नाथाय मददनि अनगायै नोंथाङा दिनैनि थारिखआव गोबां बाथ्रा बुंगासिनो जे बेवहाय जेबो गैया, ललिपपसो फिन थगायजालायबाय, बर' जाथिया उमुक खालामलायो, उमुकखौ सोर मोन्थाय होनाय, मा मोन्थाय होनाय होननानै। आरो नोंथांनाव दिनै बुंनो नागिरदों थिगानो दं बे एकर्डआ जेबो गैया होननाय, नाथाय गासैबो बुरबक नङा। दिनै एनडिएफबिनि मोनब्रै गट बिथांमोनाबो बुरबक नङा। दुलाराय बर' माहारियानो बुरबक नङा जे बेखौ बेवहाय ललिपप होननानै बुंनाय बाथ्राया बे जेबो नङा। बा थगायजानो गोनां जे बे ललिपपसो उमुकसो होननानै बुंनाय बाथ्राखौ। दा बेवहाय बेनो बाथ्राया सिदा खोन्था जे जों गासिबो बुरबक नङा, जों थगायजानो। गासिबो जोङो बे नङा जे उमुक बुंनायाव जों थांफानांगौ, थुमुक बुंनायाव जों थांफानांगौ बिदि नङा। रायजोसो, रायजो हिसाबाव जों गासिबजोंबो नायनांगोन। आरो नैबे समाव मोनसे एकर्ड जादों, बिटिआर एकर्ड जादों, बेवहाय जिखिनि दफा दङ मोजां, नाथाय सोरखारा बेसेबां इनिसियेटिभ लागोन, मावफुंगोन बेखौसो जों नारसिननायनि लेभेलाव थानांगौ। आरो नोंथाङा बेनि अनगायै बेखौनो बुङोबा ललिपप थलिपप बुङो बाथ्रा। बे मानगोनां नोंथां, मानगोनां एमपि सार, नोंथांखौ आं बे समाव खावलायनो लुबैदों जे नोंथाङाबो बेवहाय प्रेसाराइज जानानै, नारसिननाय जानानै बै समाव खामानि मावनांगौमोन। नाथाय नोंथाङा गोलाव सम नैबे बिटिआर सुक्ति जेब्ला 27 जानुवारियाव जादों, बे जानायनि उनाव गोलाव सम थानानै नोंथाङा गावजों जाया बायदि मोनबाय। आरो गुबुन फारसेथिं नैबे दा इउपिपिएलनि जे संगठनफोर, बिथांमोननि राजखान्थि हान्जाफोरा एसे राइज जादों, बिपिएफजों जेब्ला बिथांमोनाबो एसे गोजौ जादों, दा बे लेभेलावसो नायदों जानांगौ जे आंखौलाय माथो रावबो रायखांदिया, मा बाथ्रा बुंदिया, बेफोर बाथ्राखौ जादों खोमा। नाथाय नोंथांखौ सनमान खालामो, नोंथांनि बाथ्रा बुंनाया गासैबो जाथारनांगौ बे नङा। नोंथाङाबो बेवहाय प्रेसार जानानै खामानि मावनांगौमोन। नोंथाङाबो बिटिआर सुक्तिखौ मोजाङै दाफुंनायाव नोंथाङा बिहोमा होनांगौमोन। जेब्ला सावरायनाया लेभेला मोजां जाहां जादोंमोन, बै समाव नोंथाङा बुंनांगौमोन संबाद मेल लिंनानै, रादाब बिजोंनि गेजेरजों नोंथाङा बुंनांगौमोन जे बेखौ मोजाङै सुक्ति खालामथारनांगौ, मोजाङै नैबे आलादा रायजो दाफुंनायाव नोंथांमोना बिहोमा होनांगौ होननानै बाथ्रा बुंनांगौ। नाथाय बे बाथ्राखौ नोंथाङा बुंदिया। नाथाय नैबे फैयै नोंथाङा बाहागोआव जेबो मोनला खोमा साननानैसो बाथ्राखौ बुंदों, आं बेखौ सानो आरो। थ' गाज्रि जादोंबा बाथ्राखौ नोंथांनाव निमाहा बिबाय। नाथाय नोंथांखौ बै समाव मोन्थाय होआखैमोन आरो दिनैबो सोरखौबा जों मोन्थाय होआखै। नाथाय समनि थिननायाव बे जादों, बेखौ गनायना लानांगोन। बिटिआराव मा दं गैया बेखौ रायजोफोरा मोनथिगौ आरो नोंथाङाबो बेखौ मोनथिखागौ। बेनिखायनो नैबे भुल धारनाजों, भुल सानस्रिजों रायजोखौ बिब्रान्त खालामनाङा, रायजोखौ बेले बेजे खालामनाङा। बेवहाय जि दङ रायजोफोरा मोनथिखागौ। आरो मोनथियाब्ला हयथ' नोंथाङा मोजाङै बुजायना हो आरो क्लियारिफिकेसन हो। आरो नोंथाङा नैबे फैगौ 8 मार्चआव नोंथाङा मोनसे बर'नि जिमानखिनि एबसुनि नैबे एक्स वर्कारफोर दं बेखौ लाना मोनसे सावरायनाय लानो नागिरदों खोमा। नाथाय आं निस्सय बे बाथ्राखौ एसेबां गनायनो हाया। आरो नोंथांनि जिखिनि सिमां नुदों बेसेबां साक्सेस जागोन बेखौ नोंथाङासो मिथिसिगौ। नायनोसै नोंथाङा बेसेबां बुङो। नाथाय बेले बेजे खालामनाङा बेखौ आं खावलायबाय। आं बेखिनिखौनो बुंबाय नोंथांमोननि सिगाङाव। थ' आरो स्पेसियेलि आं बिथांनाव रिकुवेस्ट खालामदों, नोंथाङा बेले बेजे बाथ्राखौ बुंनाङा। नोंथाङा जोबोद सनमान गोनां मानसि। नोंथांनि बुंनाय बाथ्राफोरा गासैबो खायसे बाथ्राफोरखौ रेजें खालामना लानाङा गोलाव सोराव बाथ्रा बुंनानै। आं बेखौ खावलायबाय। गोजोन्थों। थ'